থাংনাই 19 তারিখनि हराव पतिश्री मोरासिं पाला जेटा बिचन्द्र मनु शान्तिर बाजार साउथ त्रिपुरा सब डिविजन खबजागो तो ओ जगह जों साइमानो मोरासिंनि हदा हुकुमतेर जतनिसे कतर तेर साउथ त्रिपुरानि बिसिङाव सो ओ जगह सिनि टीटी एडिसिनि सीएम पूर्णचंद्र जमातिया ओ जगहनि एमएलए तारपरे एमडीसी बरक जतना इनविटेशन खाय चां चुमी टीवीनि एडिटर एंड चीफ सुजित त्रिपुरा ओ जगह प्रोग्राम कवरेज खालामनानै सो प्रोग्राम कवरेज खालामनानै आगोल किसा जरानि परे ओ जगह आनी डिउटी पाई जों किसा मेलाराव बेरायना बागै बा दल रकबे बाक्सा ओ जगह किसा टंका फैमिली मेम्बर बाय सो नग किफिल फुरुक सामुंग पाय नग किफिल फुरुक खरक थाम बरंना मोखां नुखि सिनि माननाय आनी लगे जारा तंनाय बरबो मोखां नुखि सिनि माननाय हयतोबो बरनि मुं ताबो माइ आं तंखा किन्तु जों बरंनो चाइतुगै दङ रुतुगैति खायनानै बागै बरंनि फेस नुखि जों गाहामखौनो सिनिनाय स आबनि बागै आसंसा बरकानो उपलब्धि फायै चप्रबना चेंगो बरकानो सुंगो नु मीडिया दा हनो दा नु मीडिया दे खनमानि लगबायना बरकानो बुना चेंगो अलरेडी आनी बुकुंति अनेक थै थांखा बुकुं अलरेडी देराखा यां खुरसिराव फाटि बायजा 19 तारिख अमाने पर आं आईजीएम थाङै ओ जगह डॉक्टर नाय जमानि परे ताबो किसा हेल्प काहाम स तिनी मन पाथर ओ जगह आउटपोस्ट फाइ बरंनि मुक्ति बा आबहाया आनी सिकागो एटाक अमानि तुयै कासे एफआईआर खायका ओ जगह आउटपोस्टनि ओसिरकबो हेल्प खायखा बा बरक आबनो चाइतंनाय हनि ककरिखा बरक अनेक हेल्पफुली सापोर्ट खालायनो बरक आबनो नायकुंनाय हनिबो ककरिखा स आबनो जे आबहायके सामुं सित्रा तांनाय रक आं आबनो कयना मोजोंनाय जों जारा कक्तमा थुमनाय रक बा जारा मीडिया जों खरकसा तिप्रासा तुतैते खरकसा तिप्रासानो आतिखे चप्रब लायमानि आं साइमिया नरक तामनि बाय चप्रब खाना आनि सिकागो आनि तामो जाया तंखाना कारण जों जे जागा थानसानि कक सालायलाय तंलायो आं ओ मीडिया फिल्ड तिनी 4-5 बछर आबहायके सामुं तांनि दङ आबनो आनि लाइफनि फार्स्ट टाइम आबहायके एटाक खालायजागना नांखा आबहाय जरा आं तै नुबियोखौ हनि आं खाख्लाय ओंके जे जागा जों थानसानि कक सालाय दङ गुबुननि दफानि बरक बैया ओ चप्रबनाय खरकथामबो निजिनि तिप्रासानो ओंके तिप्रासा तुतै तिप्रासा रंना आतिखे चप्रब लायमानि बिसिंति बा चप्रब लायखे जिनि दफा बाहायके थानसांनाय ता बाहायके खुजो कानाय आबनां नरकनो संनानै मुसुंनाय नरकखौनो नुबि तंखानानै ओ भिडिअ नारक आबो संना मुसुंनाय दं जों जतन साइमन फुंगो नगनि सिमि नखरके तैसास दिफुर कयटा सिम नग किफिलके बो साइमिया आर रां बुसुं मानचौ कायसा मीडिया रक जरा सामुताने बुसुं जरा दि रांमान फेकबा नरकनि जोंजालनि जराग मुंसासुक नरक के बबाय साथक पिथक खालायजाखा साबनो सामुंनां जों मीडिया रक सामुनाव कोनो जगह बाइक एक्सिडेंट अंखा गाड़ी एक्सिडेंट के रोमफ्रेक जाखा के बबाय ड्राग्स मानजाखा बुथार जाखा तामो जे कोनो जराग साबनो नरक मान जिनि मीडिया न नरक मानो इनके नरक वानसुकदि जों साबनि बागै सामुंतां नरकनि बागैनो सामुंतां के नरकनि बागै सामुंतां थाने तिनि जति आबहायके नरक बायनो जों आबहाय एटाक खालायजांनाय नांखे स आबो बेलायखनो सिनि थिनां बेलायखनो मनाकमा सिनि थिनां ते सिनि फ्यूचर जरा ओ मीडिया लाइन फाइनानि मुसुइ तंनाय स्पेशली सिनि तिप्रासारक बरकबा आबहायके फाइगलाक्सन नरकना आबनो कयनाय आनि सिनि जेहेतु मीडिया लाइन जरा सामुं तांनि तंनाय दफानि बागै वानसुइ तंसो सिनि माइंड अनेक ब्रड स नरकना आबनो कयनाय नरक जति आनि कोनो हामिया सामुं नुगै बा कोनो किच्छु नरक जति सादे गेफाना ओइ तंखा आना फाइ साफाइदि आनी जति साया तंखा आं नाकारमुं साननाय नो फेकबा नरक आबहायके आनातिके चप्रफा इवन आनी लगे खरक ब्रै तंगिया हंके नरक आनो बुथारै फानो आबहायनो नरकनि टारगेट तंग माने तामनि बागै नरक खालायना नांखा आं आबनो ताकफानो सिमियाखो जामुं सिनानि मुसुगिर दङ हामबाय।